बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 19 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि रैदोम बर'नि खोन्दो 2 लिमारिक खन्थाइ, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो हरफोरा हरल' जानानै थानायमोनब्ला, रङिया कामरुपनि मुकुट प्रसाद बर'नि हामा, क'क्राझारनि लब कुमार नार्जारिनि बुब्लि, बाक्सानि रैदोम बर'नि खोन्दो 1 लिमारिक खन्थाइ, क'क्राझारनि बन्दना महिलारिनि मुं दं नाथाय थं गैया, बाक्सानि रमेन रामसियारिनि बिदायनि समाव खनसे गोसोखांनानै, टिकेन्द्रजित देउरिनि गोर्बोनि हांमा, सम्बारू दैमारिनि सोर नों आरो चिरांनि सचिन बसुमतारिनि आय' सिखोला खन्थाइयाबो सेबखांजादों आरो अनिल कुमार ब्रह्मनि फोरमायै सिमां सुंद' सल'आबो सेबखांजादों।